नागिरदों आरोना लोगोफोर बिरादनो माने जोङो दा माने बेवहाय फैलायबाय आरोना जोङो नै माबायावहाय रुनिकाटा फिल्डआवहाय नोंथांमोनहा जोंनि बारनायखौहाय नुलांगोन आरोना जों माबायदि बारो दा माखासे लोगोफोर फैलागासिनो दङ माने दा अखाबो हां आरोना जों बारग्रो नागिरदों आरो लोगोफोर अननानै बे आंनिया AN आकाश नार्जारी ब्लगखौहाय अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै सोरबा खालामाखैबा स' लोगोफोर दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोंना नैबे केमेरामेन आरोना लोगोफोर जोंना नैबे केमेरामेन आरोना लोगोफोर माने बिराद जोंनि बे बिराद हेफाजाबगिरि आरोना अननानै प्लिज टाइम बायबाय हररा माने स' लोगोफोरजों दा नोंथांमोना नायलांदो आरोना माने जों बारनानै देखायलाबायनोसै जिखुनु जा हायो लोगोफोर अननानै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर लेट्स गो बिदिबा नायलांदो लोगोफोर Jangan rain. Macam rush ke mana? Hadi. Abre. Over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all.
exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. I am conflicted, watching where I step still, hanging in the balance. Not the life I want to live, I want to take it all. Standing tall, fear I weighed the person you are. Oh, break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. So logo super na ini video bidiनो sih. Nontonnya naik moजां मोनोबा like खालामदो share खालामदो नै बिथाङा जोंना सापर्टार ना बियो. Okay. So logoफोर बिदिब्ला bye bye.